हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव फिन बरायहरबाय स' लोगोफोर दिनै आंना सासे लोगो फैदोंमोन आरो मनजन ओमफ्राय बियो होनबाय नालाय थाइजौ जानि होननानै ओंखायनो आं बिनो थाइजौबो लेबना होबाय आरो ओमफ्राय जोङो माने बिदिनो खाजि खालामना जाबाय हालदैबो फोनना जाबाय आरो फार्स्ट टाइम हालदै फोनना जादों ओमफ्राय बिराद टेस्टि जादोंमोन लोगोफोर स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थादों नोंथांमोना जोबजासिम मा जालांदो दिनै नोंथांमोना गासैखौबो शेयार खालामगोन आं स' बिदिब्ला थुदो भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोरनिया गुवाहाटीनिफ्राय फैदों थाइजौ जानो माने गुवाहाटीयाव मोना आरो बिसोरो गुवाहाटीनिफ्राय फैदों थाइजौ जानो माने गुवाहाटीयाव गैया आरो बिसोरनिया थाइजौआ ओंखायनो माने जोंहानाव फैदों आरो थाइजौ जानो लोगोफोरनिया जोंहा थाइजौ जालायबाय थाइजौआनो गेसाव गोजा माने नुनायावसो बिराद मोजां थाइजौआ नाथाय गेसाव गोजा एसेबां गोजाननिफ्राय फैदों थाइजौ जानो थाइजौआनो गेसाव लोगोफोर बिराद गोथाव जाथारगोन दिनैनि थाइजौ खाजिया माने जों माबाबो होदों आरो मा होनो बेखौ हालदैबो होदों एसे जागोन ना बुरजा जागोन नोंलाय Medium. दाब्लिया जागोन ना जाया बाय गोनांसिन बिसोर दासो मोनफैदों नालाय आं एसेल' होगोन बिसोरना नोंबो जागोन Maybe double. जाया लोमजादों जाना दे Maybe double. एसे दाब्लिनि लोगोफोर बियो मानो होनबा बियो बिराद लेट जाना फैदों नालाय जोंखौ खामानि मावहोदों बे दाब्लिनि जाबाय आंनाथ' रेडि बंसेयावनो हाबसिगोन दा लोगोफोर बिराद गोथाव जादों माने संख्रि बानलु हालदै बिदि होनाया गोथाव जादों जों माने खनसे जादोंमोन नालाय दाब्लिजों आंजों चेलेन्ज नांनाया बेयाव माने बांद्राय गोथाव जायाखैमोन आरो जों माने बिदि बानायनो रोङाखैमोन दिनै एक्सपेरिमेन्ट खालामबाय नामा दिनै बिदि हानानै एक्सपेरिमेन्ट खालामबाय नाथाय बिराद टेस्टि जाखादों लुगैनाङा दे लोगोफोर लाबावनांगौबा ला Babu nalar. बादि बाबु साबु जेनेबा बिसोर उनावबाबो जागोन बाबुआ लोमजानाय नङा इयो मुलि जादोंमोन इयो माने गगा मोनदोंमोन जे रोसिखौ लोंसै आं जुसखौ Mango juice. Yummy. Dublin. न'आव दाब्लिजों खाव जागोन नामा Delenan jackina. देनां जाखै दाब्लिना जामारदो आयु माने आङो बिदि गोथाव जागोन होनना सानाखैमोन लोगोफोर माने बिदिबा हाबागौमोन आङो इमान गोथाव जादों खम बुस्थुफ्रा गोथाव जाखायोनो माने बिदि हाना जाबा गोथाव जायो लोगोफोर दिनैसो मिन्थिबाय आं आंखौ जा मोदोम फिसा बायदि मोजां मोनदों मोजां मोनदों थामने लावनो दे बाय साहा लालाय दे जों ला जाबाय दे
थाबाय थांनोबा स' लोगोफोर थाइजौ जोङो जाखांबाय ओमफ्राय दा जोङो दसे ओंखारलांसै थाबायना लोगोफोर एसे फैदिंनि गामि एसे बेरायहैनोसै दैमा जा थांसै जोङो बेरायनो थाइजौखौथ' जाखांबाय दाब्लियाबो थांनो खोमा माने दाब्लिया हनै देलायगासिनो दाब्लिया मेकआप खालामगासिनो लोगोफोर जों नै बेरायनो फैदों दुब्लिजा ओमफ्राय दा जों दैमाथिं थांनि लोगोआ नै दैमा नायनो लुगैदोंना जोंनिखौ स' बिदिनो जों दा थांगासिनो दाब्लियाव हनै लोगोफोर थाबायनो हालानो आं लोगो मोनाखै बिराद मोजां मोनदों जों फेमिलियानो लोगोफोर फेमिलि दाब्लिनि फेमिलिनो दे होमबालाय बा मालाय समायथारदों दाब्लिनि फेमिलिया मोजां नुमारदोंथ' नै लोगोफोर नायदो दाब्लि मामि आंहा दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव लोगो मोनदों एक्टरखौ लोगोफोर बेनो आंनि एक्टरा नंगौ गुवाहाटियाव खामानि मावनो थांदोंमोन दिनैसो फैदों ओंखायनो जोंहा बिफा फिसाजो ओमफ्राय आरो हिनजाव बेरायनो फैदों बा मालाय बाबुलाया लावदों आरो बुंदों बाबुलाखौ न'आव गारबोदोंनो बै नुजागासिनो भिन्दि मोनबाय बेसेबां मोनखो मोनबाय आंखौ गारनानै सोरजों थांनायनि ब्रा वायनो सनाया लोगोफोर बिथिं माने हाब्रु जादों दै जादों लामायाव ओंखाय हनै नुदोंना दैया थांला जों बैथिं ओमफ्राय बै साइडथिं थांसै मा खालामदों नोङो हनै जा फट' थिखांदों सासेया हनै मन्जना लोगोफोर जों नै न'आव थांफिनसै माने दसे बेरायबाय आरो जोङो दा न'आव थांसै आं बांद्राय माने भिडिअ बानायबाय थादिया मोनाखाबाय हनै लोगोफोर नायदो माने नैबेथ' जेनेबा आं लाइट होदों नालाय ओंखायनो नोंथांमोना लाइट नुदों बाट खोमसि जाबाय एसे फैदो दाब्लि हनै जिरिनाया थाबायनो हालानो दाब्लिया फिसाजोखौ बामना लाबाय हनै जिरिनो हायथुथु थाबायनो हालिया मन्जनाबो न'आव थांनो माने गोबाव जाबाय आरो लोगोफोरनिया जोंहा साहा लोंगासिनो थांनो ओंखारबाय लोगोआबो दाब्लिखौ देखायनोसै नै या लोगोफोर दाब्लिया चेन्ज जाबाय हनै मोखाङा बेलेग माने टि सार्ट गानबाय दाब्लिया नोंथांमोना सोंबाय थायो नालाय दख'ना गानो होननानै दाब्लिया हनै बयस ड्रेस गानलायबाय दाब्लिया दाब्ला जाबाय ने मोजां नुदों माथो लाजिबाय हनै लोगोफोर दाब्लिया बिदि होननायखाय बेनो लोगोफोर दाब्लिया बिदि थायो बियो नर्मेल देफोराव जेनेबा माने ओरैनो थाब्ला बिदि थायो आरो बेयो औ जेब्ला केरेक्टार हाबो दख'ना गानो होमबाना भिडिअ